हाग्रामा महिलारिया RSS नि दैदेनगिरिखौ लोगो हमहैनायनि सायाव खाम्फा बरगयारिनि खेंफोरथि। BPF आ रावबो हारि आरो धोरोमनि हेंथा नङा। BPF आ माब्लाबाबो कुनु धोरोमारि जाति एबा भाषा भाषिनि एगेन्स्ट नङा। BPF आ हारि धोरोमखौ लानानै माब्लाबाबो राजखान्थि खालामा। नखर मन्थ्रिनो हरनाय लाइजामा लिरदेरनानै भाइरेल खालामनायसो। BPF खौ फोजोबस्रांनो आरो हाग्रामा महिलारिनि इमेजखौ गाज्रि खालामनो थाखायसो माखासे सुबुंफोरा षड़यन्त्र खालामदों। जे BPF खौ धंस खालामनो एबा हाग्रामा महिलारिखौ धंस खालामनो बिनि इमेजखौ गाज्रि खालामनो माखासे मानसिफ्रा षड़यन्त्र खालामबाय थादों। बे बाथ्राखौ बुंदों BTSनि बारग' लेङाइ गाहाय खुंगिरि खाम्फा बरगयारिया। बावैसो सान सिगां हाग्रामा महिलारिया RSS नि दैदेनगिरिखौ लोगो हमहैनाय आरो मिरु मन्थ्रिनो होनाय लाइजामाव खृष्टान धोरोमनि हेंथा लिरनायखौ लानानै दान्थे बिदान्थे सोलिबाय थानायनि सायाव खेंफोरथि होदों BPF नि दैदेनगिरि आरो BTSनि बारग' लेङाइ गाहाय खुंगिरि खाम्फा बरगयारिया। BPF आ माब्लाबाबो कुनु धोरोमारि जाति एबा भाषा भाषिनि एगेन्स्ट नङा। जे BPF खौ धंस खालामनो एबा हाग्रामा महिलारिखौ धंस खालामनो बिनि इमेजखौ गाज्रि खालामनो माखासे मानसिफ्रा षड़यन्त्र खालामबाय थादों। बे षड़यन्त्र गैयामोनब्ला बे लाइजामा हम मिनिस्टारनो होनाय लाइजामा माबोरैहाय लोगो लोगो आसामनि मिडिया मानसिफोरनि आखाइ आखाइ बोरै सौफैखो आरो BPF खौ धंस खालामनो जोंनि गेजेरावहाय भुल बुजाबुजि लाबोनो थाखायनो बे षड़यन्त्रनि खालामनानै उद्देश्यखौ लानानैनो मिडियायाव इमिडियेटलि बेखौ सार्कुलेट खालामनानै होदों। हाग्रामा महिलारिया गाव दानाय गाव सालायबोनाय बे BPF हान्जाखौ नागारनानै गुबुन हान्जायाव थांनायनि खुनु मतलबबो गैया आरो जोंनि मिन्थिनायाव जोंनि बुजिनायाव बियो BJP जाया। BTC आव जिहेतु UPPL सरकारा रायजो राजानि मोजां मावनो हायाखै, बेखायनो बे सरकारखौ बोख्लायनानै BJP आरो BPF एलायन्स खालामनानै गोदानै सरकार दानानै मोजाङै सालायनो आरो ओनसोलाव जौगानायनि हाबा मावनो बे उद्देश्यखौ लानानैनो बिथाङा निस्सय सावरायनो थांदों। दा बावैसो मिडियायाव जोंनि BPFनि आफादगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि सम्पर्के माखासे नेगेटिभ प्रजेक्ट खालामनाय डिसकास खालामनाय बेखौ जों नुबाय थादों। बेखायनो आङो रायजो राजाफोरनिसिम फंनैसो मा जामारदों बेखौ आं फोरमायनो लुबैदों। BPF आ माब्लाबाबो कुनु धोरोमारि जाति एबा भाषा भाषिनि एगेन्स्ट नङा। BPF आ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव 15 बोसोर BTC सालायबोदों आरो बे 15 बोसोराव बिथाङा गासिबो धोरोमारि मानसिफोरखौ लानानै गासिबो जाति गस्थिखौ लानानैनो मोजाङै BTC आव जौगानाय खामानिखौ मावबोदों। BPF नि गोबांथार दैदेनगिरिफ्रा ख्रिस्टियान समाजनि। रिहन दैमारि बिथाङा ख्रिस्टियान केबिनेट मन्थ्रिमोन। प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो ख्रिस्टियान केबिनेट मन्थ्रि बानायबोदोंमोन बिथांखौबो। इमानुएल मुसाहारि बिथाङाबो ख्रिस्टियान BPF नि बिथाङा जेनेरेल सेक्रेटारिमोन। माजेन नार्जारी बिथाङाबो ख्रिस्टियान BPF नि MLA मोन। रेवरिया नार्जिनारी बिथाङाबो ख्रिस्टियान, बिथाङाबो BPF निफ्रायनो EM मोन आरो BTC नि स्पिकारमोन। जेम्स बसुमतारी बिथाङाबो ख्रिस्टियान, बिथाङाबो BTC नि BPF निफ्राय EM मोन। बेबायदिनो गोबांथार ख्रिस्टियान मानसिफ्रा जोंनि BPF नि दैदेनगिरिमोन। दा दिनैनि परिस्थितियाव मानाव गेदेर जोंनि आफादगिरि बिथाङा BTC आव UPPL नि जि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टआ सारा BTC आव जौगानायनि खामानि मावनो हायाखिसै। मोनफ्रोमबो जाति गस्थिया दिनै गोसोआव जोबोद दुखु मोनदों, निरास्था जादों जे 2 बोसोर जानो थांगासिनो दङ बे सरकारा, नाथाय BTC आव मोनसेबो जौगालु खामानि नुनो मोनाखिसै। बेखायनो BPF निफ्राय आरो स्पेसियेलि जोंनि आफादगिरि बिथाङा बे सरकारखौ
सोलायनानै बोरैबा BPF दैदेननाय सरखार दानो हागोन नामा बेखौ जोंनि दोलोनिफ्राय सेस्था खालामबाय थानाय जादों आरो बेखौ लानानै गोबां सावरायनाय जादों। BPFजों आरो BJPजों आगोलाव जोङो 5 बोसोर एलायन्स गभर्नमेन्ट दादों आरो बेखायनो BJPनि दैदेनगिरिफोरजों जोंहा मोजां सम्पर्क दङ। दा मानसिफ्रा बुंसोलायदों जे हाग्रामा महिलारिया RSSनि दैदेनगिरिखौ थांनानै बे रोखोम रायज्लायहैनो नाङामोन। बेयो गोदान खोथा नङा। दिनै सारा देशआव BJPआ सरकार दादों, आसामावबो BJPआनो सरकार दादों आरो BTCआवबो BJPआ UPPLजों सरकार दानानै दङ। UPPLनि दैदेनगिरि बिथांमोनहा सरकारखौ सालायनायनि बेलायाव जेब्लाबो बर' दैदेनगिरि प्रमद बर'निफ्राय आरम्भ खालामनानै बयबो BJPनि दैदेनगिरिफोरजों अखानायब्लानो रायलायो आरो RSSनि दैदेनगिरिफोरखौबो लोगो मोनफ्लायबाय थायो। दा जोंनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा RSSनि दैदेनगिरिखौ लोगो हमहैनाया बियो गिदिर खोथा नङा। बेखौ रावबो गाज्रि मोननो नाङा। जोंनि BTCनि मोजांनि थाखायनो निस्सय बिथाङा माखासे आइडिया लानानै बा मोजांनि थाखाय बिथाङा हयथ' बे खामानिखौ मावहैदों। आं दहायनो बुंखाबाय जे BPFआ खुनु धोरोमारि मानसिफोरनि एगेन्स्ट नङा, खुनु जाथि गस्थिनि एगेन्स्ट नङा। दा मा परिस्थितियाव जोङो टिभियाव नुनाय बायदि ख्रिस्टाननि सम्पर्के लिरनाय जादों बेखौ आं सानो जे BPFखौ धंस' खालामनो एबा हाग्रामा महिलारिखौ धंस' खालामनो, बिनि इमेजखौ गाज्रि खालामनो माखासे मानसिफ्रा षड़यन्त्र खालामबाय थादों। हयथ' RSSनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनायाव सोरबा बिथांखौ धंस' खालामनो नागिरनाय मानसिया बाहागो लाफादों आरो जों बयबो BPFनि मानसिफ्रा, BPF मोजां मोनग्रा आरो दैदेनगिरिफ्रा बयबो मिथिगौ जे हाग्रामा महिलारि बिथाङा माबायदि मानसिफोरजों रायलायो। बियो अनेस्टलि रायलायो, मानसिफोरखौ बिसास खालामो। हयथ' बे सिटिकआव सोरबाया षड़यन्त्र खालामनानै बेखौ लिरदेरना होदों आरो लिरदेरना होआखैमोनब्ला, बे षड़यन्त्र गैयामोनब्ला बे लाइजामा, हम मिनिस्टारनो होनाय लाइजामा माबोरैहाय लोगो लोगो आसामनि मिडिया मानसिफोरनि आखाइ आखाइ बोरै सौफैखो? बेनिफ्राय मोनसे प्रुफ जायो जे जाय मानसिया बेखौ लिरदेरहोदों बेहा बे कनस्पिरेसिया दंखायोमोन आरो BPFखौ धंस' खालामनो जोंनि गेजेरावहाय भुल बुजाबुजि लाबोनो थाखायनो बे षड़यन्त्रनि खालामनानै उद्देश्यखौ लानानैनो मिडियायाव इमिडियेटलि बेखौ सार्कुलेट खालामनानै होदों। आङो जोंनि रायजो राजाफोरनिसिम आं खावलायो बेखौ लानानै जेन' भुल बुजाबुजि जाया, जोंनि आफादगिरिनि सायाव भुल बुजिया आरो BPF पार्टिखौ भुल बुजिया। जोङो जेब्लाबो रायजो राजानि मोजांनि थाखायनो मावलांबाय थायो। बेखौ ओरैनो मानसिफ्रासो सानदों, नाथाय जों मिथिगौ BPFआव बे रोखोम डिसकासनबो जायाखै, सावरायनाय जायाखै आरो हाग्रामा महिलारिया गाव दानाय, गाव सालायबोनाय बे BPF हान्जाखौ नागारनानै गुबुन हान्जायाव थांनायनि खुनु मतलबबो गैया आरो जोंनि मिथिनायाव, जोंनि बुजिनायाव बियो BJP जाया। BJP एबा RSSनि नेताफोरजों हाग्रामा महिलारिखौनो बुं, आंखौनो बुं, चन्दन ब्रह्मखौनो बुं, प्रमिला रानी ब्रह्मखौनो बुं, रिहन दैमारिखौनो बुं एबा BPFनि दैदेनगिरिफोरखौनो बुं, आगोलाव एलायन्स गभर्नमेन्ट थानाय समावहाय जोंहा मोजां सम्पर्क दङमोन आरो जों जेब्लानो सुबिदा मोनो BTCखौ बोरै मोजाङै सालायनो, आसामखौ बोरै मोजाङै सालायनो, बिनि रायज्लायनाया जाफ्लायबाय थायोमोन। दा BTCआव जिहेतु UPPL सरकारा रायजो राजानि मोजां मावनो हायाखै, बेखायनो बे सरकारखौ बोख्लायनानै BJP आरो BPF एलायन्स खालामनानै गोदानै सरकार दानानै मोजाङै सालायनो आरो ओनसोलाव जौगानायनि हाबा मावनो बे उद्देश्यखौ लानानैनो बिथाङा निस्सय सावरायनो थांदों। बिथाङा जिहेतु कंग्रेसनि सासे मावथि,
बिजेपिया थांनाय इलेक्सनाव जिहेतु जोंजों सहाय सहযোगिता होलायाखिसै आगोलाव एलायन्स 5 बोसोर दंमोनब्लाबो थांनाय इलेक्सनाव जोंजों एलायन्स खालामाखिसै बे खार'नाव निस्सय बिथाङा बेखौनो बुंनो नागिरदों बिजेपिया जिहेतु बिपिएफजों गैला बिपिएफआ बिजेपिनि खाथियाव थांबाय थानायनि जुक्ति गैया बे खोथाखौ बिथाङा निस्सय रायजो राजानि सिगाङाव बुंनो नागिरदों बियो जोंनि बिपिएफ दोलोनिसो इसु दा बे इसुखौ मा खालामनाया मोजां मा रोखोम राजनितिखौ लांनांगोन बेखौ जोंहा दल दङ आरो बे बिपिएफ दलनि नेताफोरनि गेजेराव बेखौ सावरायलायनानै खालायगोन दिनैनि दिनाव बिजेपि जानाय एबा कंग्रेस जानाय बिनि बिपिएफआ सावरायाखै नाथाय जों मिथिगौ जोंनि बिटिसिआव मोजाङै जुदि जौगानायनि खामानि मावनांगौब्ला जोंनि राजनितिखौ सास्टेन खालामनांगौब्ला जोङो बबेबा मोनसे बिग फर्स माने बिग पलिटिकेल पार्टिजों जोङो एलायन्सआव थानांगोन एबा जों थाखागोन दिनैनि दिनाव जों बेखौनो मिथिगौ जिहेतु जोङो इलेक्सनाव जेनबाय बिपिएफआ कनस्ट्राक्टिभ अपोजिशन हिसाबैनो रल लागासिनो दङ आरो बे रलखौ जोङो लालांबाय थागोन जोंनि बुजिनायाव जिहेतु बिपिएफ नेताफोरनि गेजेराव बे रोखोम सोरबा धोरोमारि बा धोरोमनि एगेन्स्टै बिपिएफआ खुनुदिन बुंबोफेराखै मावबोफेराखै हाग्रामाया महिलारि बिथाङा बे 15 बोसोर बिटिसि सालायनायाव खुनु धोरोमारि मानसिफोरनि एगेन्स्टै बुङाखै बा धोरोमनि एगेन्स्टै बुंफेराखै दिनैनि दिनाव बे रोखोम जानाया निस्सय सोरबाया षड़यन्त्र खालामदों आरो बिथांखौ मिसलिड खालामदों हयथ' महिलारि बिथाङा बे लाइजामाव ख्रिस्टाननि एगेन्स्ट बा ख्रिस्टाननि खोथा जे लिरदों बेखौ मोजाङै हयथ' बियो मिन्थिनोबो मोनाखै आं बेखायनो बुंदों जे षड़यन्त्र खालामनानै बेखौ खालामनाय जादों लिरनाय जादों आरो बेखायनो सासे हम मिनिस्टारनो होनाय सिटिकआ माब्रैहाय मिनिटआवनो आवारावनो आसामाव मोनफ्रोमबो मिडियानि मानसिफोरनि आखाइ आखाइ बे सिटिकआ बोरै सफैखो निस्सय सोरबा सासे बे षड़यन्त्रखौनो खालामदोंमोन आरो ओंखायनो लोगो लोगो बियो माने पाब्लिक जादों एमपि इलेक्सननि सोमोन्दै स्पेसिफिक जोंहा दासिमबो सावरायनाय जाथ'वाखै थाबैनो सिडब्लिउसि मिटिं लिंनाय जागोन आरो बे सिडब्लिउसियावनो सावरायगोन जे इलेक्सनखौ जोङो माब्रैहाय गेलेगोन आरो बेनिफ्राय केन्डिडेटआ जोंनिफ्राय सोर जानाया मोजां बेवहायनो सावरायलायनानै थाबैनो डिसेम्बर एबा जानुवारिनि गेजेरावनो बेखौ जोङो पाब्लिक खालायगोन